लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायना फिन थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं लोगोसे आंबो मोजाङै दं आरोना बेजों लोगोसे मागो दमासि बोथोरनि थाखाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिनाय बावहरनाय जाबाय आरोना ओमफ्राय आं नैबे जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव दङ नैबे जोंनि गगामुख जायगायाव दंफैयो आरोना बे जायगाया जाहैबाय आं नोंथांमोननो जायगाखौ नोंथांमोना एसे खोन्थायोब्ला सक जागोन आरोना बे जायगाया जाहैबाय जों नायनो हागोन नोंथांमोना माबायदि जायगा जोंनि गगामुखआव बेबायदि जायगा दं ओरैबायदि आसरित आरोना आंबो मिथियामोन बे जायगाखौ ओमफ्राय बेजों लोगोसे बेवहाय जोंनि माखासे बर' मानसिफोर दं आरोना बेवहायथ' माने बेबायदि गुबुन जाथि बिराद दङ जों मिथिफेरामोन आरोना बेवहाय जे बर'फोर दं ओरैनोथ' जों गगामुख एरियायाव बर'फोर गामिफोरखौ जों फ्राय मिथिखायो आरोना मिथिजोबो ओमफ्राय नैबे गामिखौ मिथियामोन आरोना दाख्लैसो एसे मिथिनानै आं नायनो होननानै फैथारबाय आरोना ओमफ्राय जायगाखौ नोंथांमोना उनथिं नायनानै माबायदि मोनदों सब खासि हाग्रा गोजा ओमफ्राय बिदिनो बिदि खासि हाग्रा गेजेर गेजेर न'थि गोजा आरोना ओमफ्राय बर'फ्राबो बिदिनो थाय बिराद गोजान गोजान न'से दं आरोना ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो एसे मा गामि बोरै दं नोंथांमोना भिडिअखौ नाय आरो भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मिथिनो नाजा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों गासैखौबो फोरमायगोन आं देखायलांबाय थानोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय फैयै नै बिसिनाव हाबजेननोसै आङो नै बेवहाय बर' न'खरसे दं नै बेवहाय थिग लामानि खाथियावनो ओमफ्राय मेन खोथाया जाहैबाय नैबे साइडथिं गारि खारग्रा साइडथिं बे गारि खारग्रा साइडथिंनि थिग ओरैजाय साहाथिंजायनो बिसोरनि न'आ नै बेवहाय ओमफ्राय ओरैजाय लामा दं नैथिंजाय ओमफ्राय नैबिथिं सब बर' न'खर गोजा थायनो मा ओंख्रि जाखो खाना जादोंनो हराव लामनो अभार जाथारदों नामा मालिकआलाय मा मावो न'आव दंना गैया आंलाय मागोआव गासिखौबो लोगो मोनजोबगोन होननासो फैदोंलाय आरो नोंस्रा मागोआव खामानिसो मावदों साबैसे दं परियालफ्रा ओरैनो ओमफ्राय न'आ बहायमोन आवगोलो गवालपारा हजों मोजां नङा जायगाया नामा मोजां मानो जोंहा बिथा गैया इयाव लाफैबाय बाना लाफैदों ना इलाय मा रिजार्भ नङा होनदों नामा रिजार्भ नङा थौजि साबेसे होनदों परियाला साबा जायो मा फरायखो गथ'फ्रालाय सासेया नाइननिफ्राय गारदों मेट्रिक होआसै आरो मा हिन्जावसा ना हौवासामोन मानो गारखो स्कुल थांला होनना गारबाय थांलाय फैलाय गोजान जायो खोमा उसुबिदा खोमा गोजान जायो मानो उसुबिदा मानो बिदिनो गाव गारबाय आरो फरायनांगौ हारसायावसो फरायोमोन खोमा ना माखासेफ्रालाय मायाव फरायो हारसायावनो गोजा खाथियावथ' बर' गैखाया नङा होमबा बेवहाय दा मागोखौ फालियाखै नोंस्रा मागो फालियाखै माने जोंनालाय ओरैनोसै आरो ओरै फै रानि एसे रायलाय समायना सिख्लाबो दं खोमा मालाय बिसोर गामियाव मायाव फरायो होनदों क्लास 5 बबे स्कुलाव फरायो मिलनपुर प्राथमिक बिद्यालय प्राथमिक जोंनिबा गुदि फरायसालि जागोन आरोना बिसिना माने हारसाया फरायो नालाय प्राथमिक बिद्यालय मा मावगासिनो दं दायो मागो समाव मा मावगासिनो दं होनदां ना बैग्रि जागासिनो दं दे जेबो नङा दे थाथ' बाबाया बहाय थांदों बाबा ओइयाव थांदो हा ओइयाव ना गुरनो थांदो ना गुरनो थांदों नोंसिनि बाया गुरा गुरो बाबायासो गुरो अ दे थाथ' दे मोजां फराय मोजांबा गाज्रिबा मोजां बेलाय मा लाबोगोनसो खोन्था ना खाना दं नोंसाबो हा हाब दमसो गारथारलै गिलुबालु दङ बायदि दानाबा मा फरायो नोंसोरलाय नानि मोनालाय गासिबो बर' गोजा इबो रायज्लायनो लाजिदों नैलै सिख्लाफ्रा गावसोर गामियाव फैनायावनो लाजियो सोरबा हा नोंसोरखौसो नेबाय थादों आङो ओमफ्राय फैयै एसे गेजेर गामियाव हाबफैबाय आरोना ओमफ्राय हाबफैनानै नोंथांमोनखौ आं मोनसे बुस्थुखौ देखायगोन नैबे लामाया जाहैबाय बिसोरनि गामियाव हाबनाय गामिनि मेन लामा आरोना ओमफ्राय दहाय ओरैजे आं देखायदोंमोन फार्स्ट टाइमाव बेयो माने ओरैनि गामिनि एसे मेजर लामा ओमफ्राय नैबे जिथुनिखि आं देखायनाय लामा नैबे लामाया जाहैबाय गामिनि हाबनाय लामा आरोना गामिनि नोंथांमोना नायनो हागोन नै लामाया माबायदि बेबायदि फिसा लामा बेवहाय माने मेसेंबाथाय बेबायदि जायो जेनथेन बाइक सालायनाय साइकेल सालायनाय थेलानि खुनु सुबिदा गैया बेवहाय ओमफ्राय दैज्लांबाथ' बेयाव माने दै जायोना दैज्लांबा दै जायोना बेयाव दैज्लांबा दै जायो बेयाव थांलाय फैलायनि सुबिदाया गैया आरोना ओमफ्राय नैबेयाव नायो मालायनि बारि सेर थाबायनांगौ जायो नैबेबायदि गोजा लामायानो ओमफ्राय न'आव हाबनाय लामाफ्रा बेबायदि फैयै नै बिसिनाव फार्स्ट टाइम हाबफैबाय आं नैबे बिथांनियाव मेन न'आव बाव होनदोंमोन सिला फोथार मा गामि आलुफोरा बेसे गोबाव जाखो बेयाव थाफैनाया 6 बोसोर जाबाय ओमफ्राय बेखौ बायना लाफैदों आरोना बायना ला बे माबा रिजार्भ ना मा हाथाय हायालाय रिजार्भ ना ओरैयो माबाय थौजि ओरै मा मानसिनि बे हाया बेंगलि मानसिनि खै बिगासो लाफैनो हादों दायो बिगासे गायग्रा ना बिथाल' ओमफ्राय दा लामा एसे रायज्लायलांसै नङा होमबा दा हाबफैबाय जेब्ला ओमफ्राय खेथि बाथि
खेथि बाथि दा गायनाय बिदि गायथ'वा बारु माबानानै दा जों गगामुगाव लेबार मावो हाजिरा मावो आरोना परियालफ्रा बेसेसो दा ओरैनो जोंहा परियालजों साथाम हौवा हिनजाव ओमफ्राय जों फिसाजो सासे दं थ' बिथांनि परियाला बे गामियाव ओरैनो गामिनि नामखौ मा होनो बे 4 नं सना बर'फ्रा ओरैनो बेसेसो दं बेयाव 8 न'खर दङ 8 न'खर खनसेनो बर' गामि ना बेलेगजों लगायलथाय इयो लगायमोनथाय जालागासिनो दं आरो दा ओरैनो बेलेग गुबुन जाथि मा दं गुबुन जाथियाव दा बेंगलि दङ ओमफ्राय हारसाफोर दङ आरो रायजोआ रायजोआथ' जोंनि दा बर' बिदिनो 8 न'खर दङ एसे माबा दानाय दं आरो 8 न'खरजोंल' बाथौ दा इयावनो 7 न'खर बाथौ दङ ओमफ्राय न'खरसे ब्रह्म आरो होमबाबो हाबफैनाय जादों ओरैनो रायजोनि न' स' बानायबाय नामा रायजोनि जों ओइयाव एसे सिगाङाव नाम मोनसे बानायना दोनदों आरो बाथौनि दा देखायोना दे दा नायबाय थागोन नङा होमबा थ' बिथांनि न'खौबो एसे देखायबाय नङा होमब्ला बेबायदि फैनानै बेबायदि बानायनो हाबाय आरो ना न'आथ' माबानि ना आइवाइ मोनदों बेसे गोबाव जाखो आइवाइ अक्सिमोन ओरैनो माबा पन्सायतआव माबा होयो नोंसोरो पन्सायतआ जोंहा इयो माबानिमोन जों मिसामारिनि ना नैबाव इनिया जोंना पन्सायतआ माबा खस्थलि कस्तुलि पन्सायत बिराद गोजान जायो नामा गोजान जायो मागोनि आंहा सेकेन्ड टाइम दाथ' फार्स्ट टाइम हाबफैनाय हिसाबै साहा लोंसै नङा होमबा ओरै बोराय ओरै बुरि बेसे गोबावसो जाखो ओरैनो हाबा जानायफ्रा हाबा जानाया 8 बोसोर जाबाय रानिया स्कुलाव हाबबायना हाबबाय बेसे क्लास थ्रियावनो मा मिडियामाव होदों फार्स्टआव इंलिस मिडियामाव दंमोन ओमफ्राय दा आसामिसाव हेगारनाय जादों अबेहाय दं स्कुलाव दायो दा स्कुला सिमन्तपुर ओरै मेन रड खाथियाव बै माबायाव मिथिबाय बारु गगामुगनि ओरैजाय सोनाबथिं साहाथिं आरो ना थ' बेबायदिनो सोलिनानै दङ माने जोंनि बेवहाय खनसेनो बर'फोर नंला नालाय नङा होमबा बेवहाय बर' मिडियामनि नों स्कुलबो लाबोनो हाला दा जोंना प्रब्लेमा बेनो माने जोंहा थाइ थानायनि प्रब्लेमा बेनो आरो नङा होमब्ला खनसेनो जों बर' गामि होननानै थायोब्ला जोंहा एसेबां प्रब्लेम गैया मानो होनबा जों प्राइभेटब्लाबो खुलिनानै हायो सोरबा नङा होमब्ला दा जों थाइ थायोब्ला मा जायो बेयाव जों बर'नि मिडियामनि जों स्कुलबो लाबोनो हाला फारसेथिं जोंहा बर' होननानै खौसे माबा मोनसे बुहुत प्रब्लेम जायो आरो नङा होमबा बिदि फिसा बुहुत प्रब्लेम जायो थ' जेबो नङा होमबा उनाव लासैनो सलिउसन जालांगोन बेफोरो थ' बिथांनि न'खौ आं फार्स्ट टाइम देखायबाय आरोना ओमफ्राय लामा सामाफोरखौ आं दानि नुबोदों दा नोंथांमोननो देखायगोन आङो नैबेफोर हाबफैनाय लामाफ्रा माने लामा गैया होनना बुंनांगोन आरोना बेवहाय सोब न' गोजान थाइ न' गोजा आरोना गोदान न' गोजा नै बिसिनाव हाबफैबायलै नै बिसिना माने पाखखौनो लुगासिनो खोमा मालाय माथो हांसो सेनाफोर लामा मैखुन फियो नामा इसा मैखुन जेसाय हागौ जाय हागौ माने डेभेलप खालामनो जुजिगासिनो दं बयबो खिन्थु लामा सामाफ्रा सुबिदाब्ला मोजां जायो मा मावदों नै नोंस्रालाय बहानिमोन न'आलाय जोङो आवगोलो पासिघाटआव दंमोन पासिघाटनिफ्राय इयाव फैबाय ओमफ्राय दा मालिकआ न'आव दंना बहा दं मालिकआ न'आव गैया मा खामानि मावो गारि सालायो नाम मेन नङा ओरैनोथ' बर' हिसाबैथ' माबायाव दङ बरदल'नाव दलाखारानिसो बेसे गोबाव जाखो बेयाव फैनाया जाबाय 6-7-8 बोसोरसो फैजेनबा माबायदिमोन लामाफ्रा ओरैनो फैजेनबा जोंहा लामा गैयामोन इयाव जों दुब्लि बारिसो बिदिनो खासि हाग्रा बिरेङा बारिसोमोन माथो फसन्द जाना फैगोसि बिदि जायगाखौलाय माथो खालामनो आरो उफाय गैया हजों खस्थ'मोन नामा एसे खस्थ'थ' नङा होमबाबो माने गामियाव ओजोंहाय माने हा लानो होदोंमोन हाखौ लायासै बेयाव नायफैबाय बेयावनो लानाय जाबाय आरो फसन जानानै जागोन मोजां जागोन लासैनो नङा होमबा दाथ' न' स' लुनो हालायबावबायसो मालाय नै गारिबो सालायखायो आब'नि न'खौबो देखायबाय एसे बुंथ'थे जोंनि बर' फिसाफोरनि न' आरो ना नङा होमब्ला खबर लाफैलायबाय माने बेनो आरोना जायगाखौ देखायनायजों लोगोसे माने आं दहाय मेन बे लामाफोरनि प्रब्लेम देखायदोंना एसे जोंनि गेदेर गोलावफ्रा जाय माने खुंथायाव दं बिथांमोना फैनानै एसेब्लाबो जोंनि बर' फिसाफोर थानाय जायगाफोरखौ फैनो हानाय सुबिदा बानायना होफैयोब्ला मोजां जायो नङा होमब्ला जेराव जों बर'फोर दं बेवहाय जायगाफ्रा थांलाय फैलाय बिराद खस्थ'थार माने गुबुनफोरनियाथ' ओरै लामा सेर नालाय एसे मोजां दा जोंना बर'फोरनासो एसे ओरै एसे भितराव हाबफैनो गोनां जानायखाय खस्थ'थार दैज्लाङावथ' खम दै जायो जोंनाव सिलामानि जायो नामा बेफ्रावबो लोमजोबो नामा दै लोमजोबो इयाव बबेनि दै फैयो बेयाव जोंना अखा दैयानो फैयै ओरैजाय गेजेर मोनफैलायबाय नै बिराद गोजान थाङो बेरलागासिनो दं माने मबाइलखौबो आङो लामायाव लानो हायाखै नालाय थ' फैयै बेबायदि एसे बिथोरबोथ' बुंनो हाया नैबे साइथिना नैबेनो गारि खारग्रा साइथिना नैबे बिनि थिग नैबे सेरावनो नै बिदि ओरैजाय आरोना लामाया मिसिं लगाय बेंगलि लगाय बाङालिबो दं नामा बांगाल गैया बाङाल गैयाना बेंगलि बर'
मिसिं लगाय लथाय आरोना ओमफ्राय माने उन्दुना थानाय नुफैजोबबाय फ्रायखौनो माने हराव मागोमोन नालाय हराव एसे बारा जानानै उन्दुजोबनाय जादों आरोना गासिबो माबोरै जाखो बर' फिसाफोर बिदि उन्दुबाय थानायजों बोरै जानांगौ जाखो माथो उन्दुनायसो नुफैजोबबाय आङो गासिखौबो नै जाहा बिथांखौबो फोजानासो लाबोदों आङो नोंखौबो फोजाफैनांबायसो बिथांनाव हाबफैबाय आङो बिथाङा माने ओरैबायदि सिमां फिसा नुलायना दंमोन बेस्रा फोजाफैबाय आङो गाज्रि मोनबाय नामा फोजानायखौ गाज्रि मोनाखै मागोनिलै गाज्रि मोनबाबो माने मागोनि खनसे निमाहा होदो नङा होमबा ओरैनो मा नाम होनो रन्जित गयारि ओमफ्राय बेना नोंना जायगाया न'आ मेन न'आ बेयावनो खाना बहायबो मेन न'आ दा बेयावनो आरो ना सिगां बेयाव फैनाय सिगां हजोंमोन माबा गवालपारा इयाव दा न' फरियाला दा माने मेन न'आ माने इयावनो जाबाय हजों ना बिमा बिफा ओरैनो बोराय बुरै बिमा बिफा माने बेलेग बेलेग जाजोब्बाय बिदा फंबाय दंमोन दायो हारसिं आरोना ओमफ्राय सबसे माने नोंसानि न'खौनो बेयाव फुराना नुबाय आङो नोंसानो फार्स्ट टाइम फैदों नामा औ जोंहानियाव खै बोसोर जायो फैनाया खै बोसोर माने आजि 12 बोसोर 12 जाबाय 12 बोसोरनि सिगां बे जायगाया माने बिदि लामा सामा गैयामोन बोरै थाबायमोन नोंसोरो जों माने ओरैनो ट्रेन आलि ओरै थाङोमोन ट्रेन आलि ट्रेन आलिया नङा ट्रेन बारनानै साइकेल मटर बारो जानो बेयाव बाइक साइक ओरैनो थाङोमोन बारो बाइक बारनो हायो ना बाइक माने ओरैनो थिखांनानै बारनो हायोमोन बे लामा ओंखायनो बारा दिन जायाखै गोदानसो जोंबो नुखाजोबदों ओमफ्राय गामिनि नामखौ मा नाम मोनदोंमोनलाय जोंना इयाव दा सारि नं सनाफुर बर'फोर गोजा ना बेलेगबो बर' माने सोब मिक्सार जानांदों रायजोआबो मिक्सार ना मा रायजोआ मिक्सार नङा माने गावबा गाव आलादा बर'फ्रा बर' गुबुना गुबुन आरोना साख्रि मावनोथ' गैया खोमा ना रावबो गामियाव ओमफ्राय मागोखौथ' नोंसोर बिदि बिसिनायाव फालिबाय र' जानानै हराव जानानै सानाव बिसिनायाव फालिबाय नङा होमबा नङा सानावथ' बिसिनायाव फालिया मागोखौथ' बिसिनायाव फालिया आरो ओमफ्राय नोङो माने माबा मोनसे ओमफ्राय दा बैसागुआवथ' नोंसोर बिदि हाला नोंसोर मोसाथारनांगोन मोसानानै बैसागुआवथ' बारा बिदिनो रंजानाय बाजानाया थाखायो बारा खाम सिफुंजों ना खाम दङ ना खाम दं बैसागुखौ नायफैफिननांगोन होनबालाय खनसे आं माने बिदि खना खना जायगायाव माबायदि बैसागुआ सोलियो बेफोरखौ नायनो बिराद लुगैयो माने नाथाय नोंसोरनियाव खनसे फैनांगोन बैसागु माबायदि फालियो माबायदि ओमफ्राय मेन बुस्थुखौ आं दा नों खोन्थानायखाय आं बुंबावसै दे मेजिखौ जों माला फालियो जोंना दा मोनायावसो जागोन दा मोनायाव ओमफ्राय नोंसोर मैयानो जे दहायनो सावबाय मैया नङा माने बिसोरो बेलेगाव थांबाय आरो हारसाफोरनियाव दा बर'फोरनि फालिग्रा फालिला नोंसोर खाना जागोन ना जाला दा माने गाबोन सावगोन सावला बेलागुर सावगोन सावगोन जि लोगो लालायगोन ना लालायखाय खाना जानो लोगो दाथ' जोंना बेयाव इसेबां मानसिबो गैया गामियाव थांबाथ' माने देर माबा दङ ना दे जाबाय दे बैसागु जायखिया बैसागुआव फैफिनगोन आं बिथांमोननियाव गामियाव फैफिनगोन ओमफ्राय मोनसे खोथा जाहैबाय नैबे केमेरामेनावबो बिसोरजों मोसाफाफैगोन आं मा नाम खोन्था दे मा नाम अनसामि ओमफ्राय गयारि मा थाखोआव फरायो 5 क्लास 5 मा स्कुल नामा मा नाम गभर्नमेन्ट फरायसालिनि बिद्यालय बबे बेसे गोजान बिनिफ्राय सारियालियाव माजों थांनो सोलायो थमथम सामफ्रामबो नोंसिनि न' दंखायो गैया अन्थाइबारियाव थम थाङो नोंसोर माने बारस'नानै ओमफ्राय गामिजों लोगोसे बिसोरनाव गोबां समस्या दं बे समस्याफोरखौबो नोंथांमोननो आङो माने फोरमायगोन नैबे गारि लामा ना साइडथिं नैबे ट्रेन लामा ओमफ्राय बे ट्रेन लामानि थिग सेरावनो नैबे लामा दं आरोना बे लामाया जाहैबाय नैबे जों जिथुनाखि सारियालिनिफ्राय फैयोब्ला ओरै साहाथिं ओरैजाय रेल साइडथिं ओरैजाय सिद्दा सोनाबथिं फैनाय लामा मोनोना बे सिद्दा सोनाबथिं फैनाय लामाया बेनो आरोना ओरै फैबाय नैबे सोनाबथिं बेबायदि जोबथा जाफैगोन ओमफ्राय बे लामाया नैथिं साहाथिं दावखोगोन आरोना ओमफ्राय साहाथिं दावखोनानै बेयाव मेचिन माबा अन्थाइ क्रेसार होनो नामा क्रेसार मेचिन दङ बेवहायसो बे लामाखौ बिनि थाखायसो बानायदों आरोना ओमफ्राय बे लामाया जोंनो बिसोर थाबायो बे लामायानो बिसोरनि मेन जानानै दङ ओमफ्राय मेन खोथाया जाहैबाय रेलवेनिसोना बे लामायाफ्रा रेलवेनिब्ला ओमफ्राय बे लामाखौ मा होनदोंमोन दानि बेखौ बिसोर बन्द' खालामगोन नामा रेलवेआ बन्द खालामगोन होनना बुंदोंमोन आरो ओमफ्राय जुदि रेलवेआ जुदि लामाखौ बन्द' खालामाबा माजों थाबायगोन दा ओमफ्राय बिसोरो दा जों माबानायाथ' दा आरो बेलेग जोङो इदि सेरजों लानो गोनां बै नैबे सेरजों आरोना कारेन्टनि पस्टनि नैबे जुदि लामाया मेन लामा आरोना बिसोरनि बे लामाया जुदि बन्द' जायोब्ला बन्द'थ' जाखासिगोन नङा होमबा जाखासिगोन होमबा बिराद उसुबिदा जागोन समस्या जागोन
थ' बिनिखायनो आंनि बुंनायाबो बेनो आरोना जुदि जोंहाथ' जों MLA दं MP दं जोंहा BKWC आव जोंहा चिफ दङ नङा होमब्ला जोंनि नैबे बर'फोर थानाय जायगाफोरनि एसे माने जायगाफोरखौ लामाफोरखौ एसेसो सुबिदा बानायनानै फैयोब्ला बेयाव थांलाय फैलाय सुबिदा जागोन गथ'फोर फरायनोबो नैबे साइटिनखौ बारलायनानैसो बिसोरो बै हारसा मिडियामाव फरायहैयो नङा होमब्ला दा बेफोर सुबिदा जागोन नङा होमबा मोनसेनि उनाव मोनसे दा प्रब्लेमा बे आरोना नैबे लामा थानायखाय एसे सुबिदा जानानै दंथ'यो आरोना बर्थमान थ' न'खरनिसो दंबावो एसे देखायनोसै आं ना आयो सिख्लासोलै ना गंबो रज'बाय खोमा गं रज'बाय खोमा दिनै रज'वाखै गैलाय माथो बे गं नङा माथो बेलाय बे खर'निया गं नङा माथो बेलाय लेखाखौ फरायनानै आंखौसो फरायनो खिन्थानायालाय लिरहरदों गावखौ लिरनो होबाय आं लिरनांगौल' गावहाबो लिराबा आंसो लिरनो खिन्थानो आरो गामि बोराय बायदिथारलै बिसिनानो नोंस्राबो गोबावथारबाय खोमा ना जोंहा गोबावबो जाबायना ओंखायनोसो हाइस माने बिसिना बुरजा दंमोनसो दंफाङा गयफ्रानो देरजोब्बाय मालाय दै जायो नामा गोजौथारसो जायगाया दै जाया गोजौ खोना लानायखाय गाहायाव दै जायो खोमा ना गाहायावबो जायाना नै सासे बम्बाइआव थांदों बा बम्बाइआव मा मावो दे माबा साख्रि गिदिर मावथारो खोमा माथो माबा एनजिअनि गायग्राफ्रा गायग्रा गैया दे बेल' ओमफ्राय दा न'आव खेथि मावग्रा मावा मावो मालायनिखौनो मावो आदि उदि आरो ना आदि लाया माने बिगोमाफ्रा फैजेननिफ्राय मावनो होनाय नालाय हरबा हरबाय हराबा गैला बेनो आरो गायना जानो होनाय दे बिदिबो थायो जों माइया ओइलाय ओइयाव मेरला मोनदों नै दे माइखौ मेरलाथार दे देखायनोसैलां एसे मादैया देखायनो बा नै माइआ नै मेरलाथारथ' आरो दुलिजों दुलि बुंजोबनानै दं नै दे आग्लायलायोसो दा गुबुन जाथिफोरजों जेबो डिस्टार्ब गैयाना गैया जेबो डिस्टार्ब गैया गुबुन जाथिफ्राबोथ' बिदिनो गावसोरबो मिरु जिरुसो दंफैयोबा बेयाव स्ट्रंनि नङा रावबो गोदो किजानि बिदा फंबायमोन खोमा ओंखायनो जमा जुरि दे फंबाय नङामोनबा बहा जागौमोन औ जिराय दे जिरायथ'ला मादै सा लों फिथा जा नांथ'ला रानिया स्कुलाव हाबबायना हाबाखै हाबदों दे जागोन दे बर' रायलाय रानि बर' रायलाय आंबोलाय रोङालै हारसा बेखौ बोरै थाबायगोन बिदि खस्थ' जायो हिसाबै बेखौ दै जाजोबगोन दै जायो बिराद खस्थ' रायजो जादोंलै बर'फ्रा बिराद खस्थ' रायजो जानानै दङ आं बिराद नायबाय माने बिराद जायगा गिदिंबाय आं नोंथांमोना सानफेरदोंमोन ना नैबेखौ मा सानदों नोंसोर नारा सानदों मा नारा नङा इयो मा हाग्रा इयो बेरेंगा हाग्रा सब बेरेंगा हाग्रा गोजा रानस्रो जाबाय आरोना ओमफ्राय बायसेन्सआव बोरैबा अर नांफ्लांनांगौबा खिन्थु खामलावजोबगोन दै बियो नै नायलाय बिराद माने बेरेंगा हाग्रा गोजा सब लोमसावजोबनाय दैबो जायो खोमा ना इयाव दै लोमनानै थायो बेवहाय दा मेसेंखाय माने बिदि जानानै दं आरोना ओमफ्राय न'आ बिदिनो थाय बिराद गोजानजों मोनसे फै नै बिनाव हाबफैलायबाय नै आयो आयंआ माथो बोराय गाहेलाथार बोरै बेयाव बिदि बोरै फैनानै थाफैलायनो मोनखो बेहाय जोङो माने हा बायनानै लानानै थाफैबाय आरो बोराय बुरि सिगां बहायमोन सिगां सुथेफारायाव दं आरोना फिसालाफ्रा दायो दा दङ फिसा गिदिरा दङ बिहामजो दङ फिसौफोर दं गासिबो दङ बेसे बुरजा लाफैनाय इयाव हाखौ हाखौ बिगासे लादो इयो ओमफ्राय बैयाव बिगासे दङ दलायाव इयाव खेथि मावनो हायो नामा खेथि मावनो इखौ खनासेखौ मावदोंमोन बियो आवगाय मोजां जादोंमोन देग्लाय मावासै नैबे ना देग्लाय मोजां जायो नामा माइआ ओइ माबायालाय सिनाया मोजां जायो नामा हेवनायालाय मोनसे आवगाय खेबसे मावनायाव मोजां जादोंमोन बारु मोजां जादोंमोन दा बर्थमान देग्लाय गैथ'वा ओमफ्राय बे नैबे आयं नैबे हाखौ नायबाय आङो मा हाग्रा होनोमोनलाय बेखौ बेबायदि मानो खालि जेनेबा बेफोरो जेबो खेथि मावा नामा खेथि मावो हारसाफोरा मा खेथि मावो बावा फैयो
ओमफ्राय समाव गायनोबो हायो समाव सम लानानै दै जाब्ला ओमफ्राय मेन प्रब्लेमखौ आं आदैनाव सोंसै दे लामा सामाफ्रा लामाया दा गैथ'आ बर्थमान माला जागोन लामाया माबायदि प्रब्लेमा जागोन माला जायो दा साननानैनो मोनाखै खिन्थु ओइयाव रुगदुबे गौवा लामा जागोन होननानै माने खोनो थाखै खिन्थु रायजोखौ लानानै रायज्लायदोंमोन बै न'खरसे हारसाया होआ होनना बुंदों दा बेबो गावनिनो बेक्तिसो हा जाहैबाय बेहाबो पावार दं दा मेन प्रब्लेमा नोंसिना बेनो लामाया गैयाना नङा होमबा दा दा बर्थमान मेसेङावसो बिदि जाबाय दैज्लाङाव माबायदि थाबायो दैलांखै मालायनि हा साखैनो सिमा थाङो मालायनि हा साखैनो थाङो दा बिसोर लामा नांगौना मेन बुस्थुआ नोंसिनि मेन दा हाबनाय लामाया नैबेनो दा नैबेनो बेनो ओमफ्राय बर' दंबावोना बैथिंजाय ओइ सिमायानो आंनि हाया बै सिमायानो बेनिफ्राय जेवरा दंना सिमा बेनिफ्राय गैया आरो ओमफ्राय बोराय बुरि सानैल' दा बोराय बुरि दे मोजाङैनो दं नङा होमबा औ मोजां हाफ्राथ' माथो नै खेथिफ्रा खेथिफोरा गामि एकदम गोरान मोसौफोर गैया मोसौ गैया दे बिराद गोरानलै नङा होमबा बिराद गोरान नै थालिरफोरखौ नों नायबानो सिनायगोन आरो ना दानि हाग्राफोरानो रानजोबनाय दा एकदम सलाय लगायना होब्लायो ब्ला ब्ला खालामो जों सब थानाय नङा आरो ना एकदम बै बेसारा बर' मास्टरा एकदम सावजाजोबदो दा बायदिब्ला माने मागोनि दिननि माने नारा हानो फैदोंमोन नारा हाग्राफोरानो माला लगायलांखो बारि सारि खामजोबदो बेसोरा ओइ थालिरफोरा दा ओरैनो रानना दंजोबो आरो ना ओइ औवा बारि थुगासे दङ एसे समस्याया बे आरो ना दे माबा आदै थालायलायदो एसे खबर लाफैबाय मोजां गाज्रि नोंसोरबो जे बेयाव दं माने बेयाव जे बिदि नोंसोर बर'फोर दंफैलायो आं मिथिया आरो ना आंजों लोगोसे फ्राय मानसियानो मिथिया आं माने दङ ओइ बेफारिबो दङ बेयाव आं माने बेलेग दिनाव फैगोन दिनै थांनो हास्लाबनाय नंला जायखिया नोंसोर गामिखौल' नायबाय आरो दे थाथ'लायदो दे लामाया नै गामियाव हाबनाय लामाफ्रा बेबायदि आरो ना ओरैबायदि माने फिसा लामा बेवहाय माने दैलांबाथाय बे लामाफ्रा गोमायो आरो ना माने थांलाय फैलाय सुबिदा गैया बेयाव दैबो जायो नालाय एसे एनै दा बेफोरबायदि लामाजोंनो नोङो मेसेंबासो एसे एनै सुबिदा हाबाय ओमफ्राय बेयाव नोङो गारि मथरनि खोथाखौ नों सिन्था खालामनायखौथ' बादा दोनखा बाइकफोर लाबायबा एसे हायो आरो ना ओमफ्राय साइकेलफोरजोंबा मोजां बेवहाय नोङो थेलाबो बोनो हाया ओरैनो गारि फिसा फिसौ टमटमफोरबो लाबोनो हाया जेबो लाबोनो हाया आरो ना न' बां लुनोबो बायदिसिना सोरबा सोरबा ट्रेक्टरफोरजों लाबोनानै गेजेर गांगोन खारलाबायनानै हायो आरो ना ओमफ्राय बाखिथ' हाया बिदि बिराद खस्थ' थ' बेनो बे गामिनि लामा आरोना मेन लामा मोनसे नायनो हागोन नै बिराद गाज्रि ओमफ्राय फैयै लास्ट नै बिसिनाव हाबफैबाय आरो आं ना बिसिना दुब्लिया बिसिना न'आ ओरैबायदि दुब्लि गेजेराव नै नायथिंजोबदों नोंथांमोना ओमफ्राय आंनि साखाथियावनो नैबेयाव साइथिं आरो ना ओमफ्राय बै नगरि स्कुल खाथिनि टावारा नैबेनो खोमा ओमफ्राय जों जिथुखि सारियालिनि सेराव साइथिं खाथियाव नासार फैयोना बैथिं आरो ना नैबे न' बारनानै बैथिंनो आरो ना ओमफ्राय बिनि ओरैबायदि दुब्लि गेजेराव ओरैबायदि माने नैबे मा फानदोंमोन दहाय बावलांबायसो आङो बे हाग्राफोरनि गेजेराव आरो ना नैबे बिसिनाव माने हाबनो नांसै लास्ट देखायसै ओमफ्राय मोनसे खोथा आरो ना बैथिंबो माखासे दंबावो नगरफ्रा बिसिना आरो जासिनानो जायगा आं बेखौ नोंथांमोननो नेक्स्ट माबा भिडिअ देखायगोन आरो ना आं दिनै हाथ'नाय नंला मोनासिगोन समा ओमफ्राय नैबेखौनो लास्ट नोंथांमोननो देखायनोसै आं ओमफ्राय हायोबा मालाबा आं बै मोनसेखौ देखायगोन आरो ना आं हाबनानै थांसै हाबनानै नायसै बिसोरनि न'खरफ्रा माबायदि अबस्था बोरै लामाफ्रा बोरै सोलिनानै दं नै ओरैनो न'फोरखौ नायोब्लाथ' माने औवाफोरखौ नायोब्ला एसे फुराना बायदि मोनो आरो ना ओमफ्राय खेथि बाथिफ्राथ' फ्राय जायालै नै खेथि बाथिफ्रा एकदम खम बिस्रा बुरजाथार खोमा रे फरियाला बुरजाथार खोमा रानिमोना मा फरायो हायार सेकेन्डारि गगामुगोन नामा समरसियाव हाब खाथिथार बबेथिं जायो समरसिया माजों थाङो ओमफ्राय लामाया बेजों लामा दं आरो ना मायाव फरायदों नोङो बर' ना हारसायाव फरायदों बर'आव बरिया बबेयाव फरायनायमोन नोङो हाइ स्कुलखौ मोजां बे सासेखौल' मोनबाय आं बर'आव फरायनाय ओमफ्राय मादैमोनहा बोरै खबरफ्रा मोजाङै गाज्रि दे ओमफ्राय फरियाला साबैसे 9 जन न'आव दंजोबो नामा गासिबो दे गासिबो दंजोबो
माने एसे मादैमोनहानियानो हाइस फरियाला नङा होमबा बिसिनावनो हाइस मोनबाय आं फरियालखौ माने गोगोम दंथारो आरोना गासिबो न'आवनो थाजोबोनो ओमफ्राय जायगाफ्रा थानो माबायदि दुब्लि गेजेरथार मोजांसो मोनो दे थादावग्राखाय माने मोजां मोनबाय ना बयबो दे थांलायसै एसे देखायबाय बर'फोरनि माबाफोरखौ हाल सालफोरखौ जायगाफोरखौ देखायबाय मोसौबो दं नामा नोंस्रा जोंहा बेयावहाय बिराद गोजान दं नालाय खारथिं देखायबाय आरोना बेयावबो ओमफ्राय ओरै माखासे बर'फोरखौ आं मालाबा देखायगोन नोंथांमोना नायब्ला जाबाय जोंनि बर'फ्रा माबायदि खस्थ'आव दङ बेसे खस्थ'आव दङ माबायदि रायजो जानानै दं आं नोंथांमोननो बेखौबो देखायगोन आरोना जोंनि नैबेयाव थानायफ्राथ' फ्राय एसे खस्थ'खौनो नुदों मानो होनबा माने लामा सामा गैया नालाय बे लामा सामा गैयिनि जाहोनाव माने थांलाय फैलाय बिराद उसुबिदा आरोना ओरैनोथ' बिसोरो जोंनि माखासे मानसिफ्रा बर'फ्रा फ्राय खस्थ' खालामनानै जानो हाग्रा जों मानसिखा नालाय ओमफ्राय जानो हायो आरोना ओमफ्राय दा दिनैनि जुगाव मेन बुस्थुआ जाहैबाय थांलाय फैलाय सुबिदा मेन थांलाय फैलाय सुबिदा गैयाबा बिराद खस्थ' जायो थ' बेनिखायनो आंनि भिडिअ देखायनायनि भिडिअ लाबोनायनि मेन खार'नानो बेनो आरोना दा ओमफ्राय नैबे बिसोरनि न'आव हाबफैनाय मेन लामा दा नैबेनो आरोना आं दा देखायनाया एकदम दलहाथार बेयाव बिराद खस्थ' जायो माने दैलांबा दै जाजोबो ना बेयाव दै जाजोबबाथाय नों थांलाय फैलाय जेबो सुबिदा गैया ओमफ्राय दै जाजोबबाय लामाखौ नुनाय नङा नोङो बेबायदि दाबो मेसेंबाबो नै हाग्रा सा थांनांगौ माने बेबायदि थ' लोगोफोर फैयै माने आङो दानि बिसिनाव जोबथा भिडिअ होन्दोंमोन ना बे जोबथा जायाखिसै मानो होनबा आङो मेन नैबे गामियाव देखायनो गोनां मोनसे मेन माने जायगायानो जाहैबाय नैबे आरोना बेयो जाहैबाय बिसोर गामिनि बाथौ मन्दिर बे बाथौ मन्दिरखौ बिथांमोना बेयाव मिरौ जिरौ गोजानजों माने लुनानै दंफैयोब्लाबो बिथांमोना रायजोनि हा लायो रायजोनि हा लानानै बिथांमोना नैबे बाथौ मन्दिरखौ गायसननानै दोनदों आरोना माने रायजोनि इउनिटिखौ माने बिथांमोना लाखिनो हादों आरोना बेवहाय बिथांमोननि थाखाय माखासे जेनेबा न'फोर जुदि बानायना होयोब्ला मोजां जागोन आरोना बेवहाय माने बिसोरो मिरौ जिरौब्लाबो दा ओरैनो न'खौ गायसननानै ओरैनो दोनथ'दों आरोना आंनि एसे देखायनि जायगायाव बिथांमोनहा ओरैनो हाया खै बिगासो दं बे आधा बिगा आदैसो माबाना होनाय बायदि जादों दा र' हियाव सोंनियाव थ' रायजोनि हा हिसाबै बेयो आरोना ओमफ्राय रेलवेनि सिमायाथ' नैबे ना बेनिफ्राय ओरै गैला आरोना थ' बेनो रायजोनि हा माबा हिसाबै मन्दिर हिसाबै ओमफ्राय बेथ' बे जाबाय नङा होमब्ला लास्टआव आं मोनसे नोंथांमोननो देखायबावनोसै बाथौ मन्दिराथ' बे जाबाय ओमफ्राय नैबे बाथौ मन्दिरखौ हाखौ सोर होदों होनना बुङोब्ला नोंथांमोना मिथिब्ला सक जागोन दै आं खोन्थानि र' खाथियाव थांनानै ओमफ्राय नायदो दानानै सोर बिनि बे बागाना सोरनि नायनानै लादो नै नुबाय दा नै बिनि बेसेबां जाखो आदैया बेखौ बायना लानाया माया हाया बिगाथाम माबा बोसोरथाम जाबाय सोरनिमोन बे हाया सिगां बे हारसा मानसिमोन मोजां जादोंलै ओमफ्राय बे आं दानि बुंनो होननाया जाहैबाय बे बाथौ मन्दिरनि जिथुनाखि हा बेखौ बिसोर गामिनो दान होबाय नामा बिसोरनो दान होबाय जोबोद मोजां खोथा दा रायजोनि बर' हिसाबै 8-9 गरसो दङ बर'फ्रा सुबिदा बिदि गैया गावसोरबो खावलायबाय आंनाबो एसे अननाय सोमजिबाय बर' हिसाबै बाव दङबा मोजां जाथों ज' जालायथों एखे माबाजोंनो सिबिलायनानै ज' थाथों गोरोबलायनानै बेखौ साननानै दा बेखौ हगारना होनाय जाबाय आरोना बेखौ हगारबाय ओरैनो बिगा बेसेसो गोलैयोमोनबा हाया बे आंना एग्ला गोलैदों थ' आधा बिगा आरोना बेयो बे आधा बिगानि मथे 50,000खौनो हमना लाना बेखिनिखौ दान होनाय जाबाय आरोना बिसोर गामिनो दा न'आ बिदि बर'फ्रा थाफैदोंब्लाबो बेफोरबायदि गैयाब्लाथ' इउनिटिखौ नों देखायनानै जायाना दा मेन बुस्थुआ बेसो बेखौ सिन्था खालामनानै आदैया ओरैबायदि मोजां मोनसे खामानि मावनो हाबाय आरोना बिनिख्रुइ साबसिन हाबा गैया आरो आंनि सानखांनानै मोननानै होदो आरो दा बेबायदि होआ आरो जानला मोनला मानसिफ्रा बिराद माने खमसै गैयाखौनो बुंनांगोन माने फ्रायानो दा आं बायनायावसो 1 लाखमोन दाथ' 5-6 लाख नङाबा दा नों बोसोरथाम बोसोरब्रैनि सिगांसो बेखिनिमोन दाथ' बिराद बारायबाय इयाव आरो नोङो लामा सामा सुबिदायाबो जाबाय लामा फैनाय लोगो लोगो हानि दामाबो बिराद बारायोना ओरै गोजाना 8 बिगा बै औवासिम ओरै गोलाव आरो ना ओमफ्राय बेबायदि खेथिखौ खै बोसोर जाखो ओरै मावनाया ओरैनो जानो आन्था आं मालायनिफ्राय बायनानै जाया मोजाङानो बे फैजेननायनिफ्राय जादों गोबोरखि होनानै आरोना जोबोद मोजां ओरैजों बिराद मावनानै दोनदोंलै दलर थाया आरोना मावो देहाया मोजां थायो दलर थायालासे मावबाय थाबाबो बागानखौ नायनानै लानाय बेखौ खोजोबदोंना गासिबो फुल कबि दं लाव दं बुंथ्र' हाया माने नायसननो हाया लाफा दं था दं गय दं थालिर दं सफारि दं दं आरो गासिबो मथे नङा
ओमफ्राय इफोरखौ माजों हालेवनाय आदैया मेचिन ना मा जावग्लिबावनायसो हालालै बिदिनो बिराद खस्थ' खालामना मावदों आरोना फालेंबो दंबावो नै फारसेथिं बायगनबो दं माथो एकदम दंफ्रामजोबोआनो माथो जानो आन्था माने आग्लायबावगोनसो बेयो नङा होमबा बै कबिफ्रालाय मा जादनि माथो गोसोम फुला फुला ओमफ्राय नै बेयाव न'बो लुनानै दोनदों ओरैबायदि मोजां न' लुनानै दोनदों बिराद मोनसे गरम बोथोरबा बिराद मोजां जागोन बे न'आ उन्दुनो मा दोनो न' सिङावलाय थ' लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनिखौनो देखायबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे गोदानै फैनायफ्रा साबसक्राइब खालामनानै गालांनोबा दाबाव आरोना मानो होनबा मोनसे भिडिअ माने खालामनो थाङोबा ओरैबायदि खस्थ' जायो खाथिं बेनिखायनो माने नोंथांमोना एसे नायदोंब्ला अननानै माने बर' फिसा हिसाबै एसे गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामनो गालांनो दाबाव आरोना ओमफ्राय मोनसे खोथाया आं दहाय बुंनाय बायदि आरोना लास्टआव ओरै बर'फोर बे एसे खस्थ'सिन बिसिना बेखौ आं नेक्स्ट भिडिअ देखायगोन आरोना नैबेखौ बेखिनिखौ आं दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय मानो होनबा भिडिअआबो गोलाव जागोन नालाय बेखिनियावनो दोनथ'नानै नेक्स्ट पार्टनि थाखाय नोंथांमोना नेथ'बानो जाबाय ना जाय जाय नायदोंमोन गासिनिबो सुबुंफोरखौ थेंक इउ फर वाचिं